Lebar niprai ang bibi maula raja raja plus angni maha bidang ayah angni burai aidang dulu thaya jakhorau ang jibonaw maula bebaidi खुलुमबाय रायजो जा नोंथांमोन दिनै नोंथांमोननि गेजेराव आङो एक्स एनडिएफबि ब्रादारमोननि मोनसे बाखनायथाव हाबाफारिनि सायाव आं बुंनो नागिरदों ओमफ्राय जाय बिथाङा गोरिब गुन्द्रा माने जायहा बिपदाव गोलैदों बै गोरिब बिपदाव गोलैनाय सुबुंफोरखौ बिथाङा दिनै माने खायदा कौशल बाहायनानै बिथाङा रां बिखौ जानाय मानाय सोरनिबा हिनजाव खारबा रां माने मोनबाय होननानै थगायनानै लांगासिनो दं होननानै माने फैसा बिहरनाय एक्स एनडिएफबि मुं लानानै माने फैसा माने बिहरनाय इउबिपिअनि मुं लानानै फैसा बिहरनाय बा बायदि बायदि मुं लानानै फैसा बिहरनाय बे सुबुंखौ दिनै हमनो मोनबाय बिथांमोना दिनै हमनानै माने लानानै फैबाय दा बिथांमोना नोंथांमोननि सिगाङाव मा बुङो नोंथांमोना आं दा भिडिअखौ ससे होगोन जोबनायाव दा आं बिनि थाखाय आं फंनैसोल' बाथ्रा बुंग्रोनो नागिरदों फंनैसोल' बाथ्रा बुंगोन आरो नोंथांमोना जुदि आंनि बुंनायखौ खोनासङाबा स्किप खालामनानै भिडिअखौ नायनो हागोन जेबो माबा उसुबिदा गैया दा आं मा बुंनो नागिरदों नोंथांमोना गासैबो इउटुबाव नुजोबखाबाय इउटुब चेनेलाव जों बयबो होजोबखाबाय थेवब्लाबो आंनि बुंनो नागिरनाया बेनो बिथांमोना जाहैबाय मा इसिबांनाखि दिनै मा होननानै बुंदों अन्थाइ बिखा लानानै मालायनि बिफोरखौ सानाबालानो जे गावनि उदैनि थाखाय सिन्था खालामनानै दिनै खामानि मावदों बेल' नङा आरो जाय बिथांमोनहा दिनै मावनानै दंबावो आंथ' बुङो बिथांमोना गें थानो हागौ गें दं बिसोरो आखायाव बिसोर मोनसेयावनो जेनेबा 7टा 8टा 9टा 10टा सिम लायो सिम कार्ड लानानै बिसोरो फन रायलायो बिदिनो ओरै लफायो थारमाने बिसोर बै हिन्दीयाव प्रब्लेम नुवाखै बा बिहारनिफ्राय गोबां बेफोरबायदि खामानि मावग्रा दं होननानै दिनै नोंनावबो कल फैयो मालाबा एटिएमनिनो मानिबानो हेन थेनो ढेर खामानि दा बेफोरबायदि बुंनानै जोंनिफ्राय फ्लप खालामो रां माने लाङो मालाबा फनपेनि फैसानो फनपेआव नोंहा लन मोनबाय फनपेआव नोंहा अफार मोनदोंनो गुगल पेआव अफार मोनदों नोंनि एटिएमआ एक्सपायार जानोसैनो हेन थेननो बहुद खोथा नोंखौ बुंहरनानै रां माने लानाय जों बेखौ खोनायोमोन नाथाय दिनै जोंनि बर'फोरा बेफोरबायदि खामानिखौ सोलोंबाय बिथाङा मालाबा रिपर्टारफोरखौबो थगायनानै लेंहरलायनानै नोंथांमोना रेकर्डिं खोनादों स' बेफोरबायदि मानसिखौ नोंथांमोना मा खालामनांगौ जेन'बा बेफोरबायदि मानसिया दिनै बिथांखौ जेलाव हरनो नागिरबा बिथाङा दिनै बिमा बुरिदों हारसिंल' बिमा बेमारि होननानै बिथाङा दिनै बुंबाय बिनि सिगां अब्ला बिथाङा मानो सिन्था खालामाखै जाय सुबुंफ्रा माने सुबुंफोराव जोंनि बर' हारिफोरनाव एबा जोंनि रायजो राजाफोरनाव फैसा बिदों गावनि देहानि बेरामखौ नायजानो थाखाय बेरामखौ जोथोन लानो थाखाय एसे एनै रां गैयिनि खाथिरावसो रां बिदोंमोन ना एसे एनै माने रां खेन्दा बिदोंमोन जा हायो अनसुंथाइ बेहा हरनो नालागै बियो दिनै थगायनानै अनसुंथाइ हरनो नागिरदोंनि मुं लानानै दिनै आरो उल्था बेरामि मानसिफोरनिफ्रायसो फैसा बिख'नानै जानाय बेफोरबायदि मानसिनि आखुखौ माने नुयोब्ला आं बिराद दिउ रागा जोंखादों आरो बेफोरबायदि मानसिया माने मा होनना बुङो बिसोरखौ माने एसे गिनांगौ बिसोरबायदि मानसिखौ बिसोर जाहैबाय मा माने रेबेल्सबो लाग्रा मानसि बिसोरबायदिया माने हमोबा मायोबा बेखौ उनाव सानसे माबा मोनसे जमनानै माबा मोनसे खालामनाय माने बेफोरबायदि आखु गियाना बेफोरबायदि मानसिनाव थायो गथिखे बिसोरखौ आंनिबा एबा बे बिथांखौ आंनिबो डाइरेक्ट जेलाव हरनांगौ बेखौ बिनि साजाया मा जागोन जाहैथों दिनै मानोना बिथाङा जुदि दिनै गावनि बिमा बुरैनि जुदि बेरामनि बाथ्रा रायलायदोंब्ला मालायनि बेरामनि बाथ्रायाव बिथाङा मानो बुजियाखैबा दिनै माब्रैबा गगौ माब्रैबा रेहाय मोननो थाखायसो ना बे बायदिसिना बाथ्रा बुंफ्लादों दासो जेनेबा गाव सिगाङावथ' बे आंखौ हमनो हाया होननानै दुगामोन एक्सपार्टमोन आंखौलाय सोर हमनो हानो होननानै मोनथाम मोनब्रै बेफोरबायदिनो सिम लानानै बिथाङा दिनै ओरै रायलायनानै मानसिफोरखौ बोरमा खालामदोंमोन आरो बोरमा खालामनानै दिनै फैसा बिदोंमोन नङा होमबा रायजो राजा नोंथांमोन ओंखायनो बेफोरबायदि मानसिखौ एसे मोजां सास्तिबो होनांगौ बेफोरबायदि मानसिखौ जेनेबा ओरैबायदि सास्ति होजानो लुबैयो आङो जाय सास्ति होयोब्ला बिथाङा जिबनाव बेफोरबायदि खामानि मावनो नागिरब्ला खारनाय मोनो गावखौनो जेन' खारनाय मोनो आं बेफोरबायदि मावनो साननाय थांनाय लोगो लोगोनो बिथाङा ओरैबायदि गावखौनो गिखांनाय फैयो बेफोरबायदि मोनसे बेखौ सास्ति होनांगौ अब्लासो बिथाङा लास्टफोराव आरो खुनु बेला मावनो बिथाङा जिउआव साननाय नङा मानोना जोंनि गेजेराव सोरबा सोरबाया बिदिनो खुनु मोनसे सिखाव खावनो मावनो हाया आं सिगांनिफ्राय बुंबाय थादों जों सिखावबो खावनो हाया जों गुन्दाबो खालामनो हाया जों जेबो खालामनो हायो नोङो खिन्थु दसे समल' नाथाय नोङो जेरैबाबो सानसे नों गखाया नों हमजाखायो सुबुंनि आखाइनि नोंनि मोदोमाव गोलैखागोन मानोना बेनो संसार मानोना नों सिखाव खामानिखौ मावगोन जेबो नङा मावनो हागोन खिन्थु सानसे मावनो नोंलाय
गखाया बेफोर आरोना मानोना बेफोरबायदिखौ खामानिखौ दा माव आं खावलायदों नोंखौ नों ब्रादार नों दिनै इसिबां जगायनो मुगै जाथाव जाय खामानिखौ सानथावा जाय खामानिखौ जों गोसोखांथावा बेफोरबायदि खामानिखौ दिनै नों मावबाय आजेले नोङो मदद होनो नालागे मानसिफोरखौ थगाय थसि खालामनानै बायदि बायदि फायदा खौसल खालामनानै नों दिनै थगायदों नाथाय दिनै नोङो मा साननानै बेफोरबायदि खामानिखौ मावदोंमोन दिनै हमजानायखाय नों दिनै गावखौ गनायनो थाखाय माखासे प्लेन पलिसि बाहायदोंना नाथाय हुसियार नों आरो फिन आरो बे गनाय जुदि नों मावबावनो जुदि चान्स लाबावबा खिन्थु बे समनिफ्राय नों आरो रैखा गैनाय नंला होमबा लोगोफोर नोंथांमोना नायदो बिनि बिजिरखौ बिथाङा मा बुंदों आं नलबारि डिस्ट्रिक्ट धमदमा राङापालिनि आं गुवाहाटियाव थायो आइदेनगिरि नीलकमलपुर तिलापारायाव आहाराव थायो आं बिदिनो साबा सयजनसोखौ बिदि नंखाय बुंनानै आं मिथिस्लाबियाव फैसा लाबोना जाबाय आरोना आं बिदि मावलिया मा गोसोजों नोङो बेमारि मानसिनिफ्राय मा गोसो जानानै जेनेबा अबे थैजों नोंनि बिमा बिफाया बर' नंना नङा आंनि आफाया बर'आनो बाबा गैला फंबाय सानै दङ आइ दङ आइदा आंदो पाहाराव थायो नों सासे बर'बा नों सासे बर' बेमारि जायफोर सोरबा गैयै मानसिफोरनिफ्राय बै थगायनानै नोङो बिहरनो हाखो मोनथिसुयैयाव मावफ्लांबाय आखायाव हटेल साबेसे जाखो बुं स्पस्ट बुं साबा सयजनसो जाबाय सार मा जायगानि फार्स्ट गिबि अबे जायगानिफ्राय जाजेननाय बुं बेखौ गोसोआव गैया आं सार मा होननानै बिहरो खिथा मबाइलाव नाम्बार नायनानै नायनानै बिहरो ना मायो बिहरो बुं माबोरै बुंनानै फैसा बिहरो नोङो मा बुं गावखौनो मा बुंना लायो नों मा बुंनानै बिहरो नों माने नों गावखौनो मा साननानै बिहरो फैसा दे बुं मा हेफाजाब खालामगोन होनना बिहरो नों देलाय जेनेबा आं सोरबा निउसाव होयो नालाय जेनेबा सोरबा हिनजाव गोमादों होननानै बुङो सोरबाफोर नुबा फन खालाम बेयाव होननानै आं बुंहरो जों मोनबा इदि माबागोन गारि खरसखौ हरबानो जाबाय गारि भाराखिनिखौ होननानै बुङो आरो मोनबेसे नों बेबायदि मदद खालामखो एसे साक्सेस जाखो खामानिया फैसा लानानै बिदि नागिरबाबो मोनाखै साक्सेसथ' जेबो जाथ'वाखै दा नोङो मानसिखौ हमनो मोनबाय उमुखसिम लांगासिनो दं होननानै नोङो न'नि मानसिफोरखौ नों लामा ससे फैहोनानै नोङो लामा ससेनिफ्राय नोङो मबाइल सुइच अफ खालायदो बेखौ मा गोसोयै थगायनो होनदों बुं नोंनि न'खरनि मानसिखौ सोरबा खारनाय सोरबा हिनजाव खारनाय सोरबा हौवा खारनाय बेबायदि मानसिनिफ्राय नों हमनो मोनबाय होननानै फैसा बिहरनानै नोङो थाव सोनो गारि भारा बायदिना बिदि माबा खालायनाय नोङो सिमा बेनि सिमा बे सिमा खिथि मबाइलानो गंबासो दं होनना दे बुं मबाइलानो गंब्रै गंबा दं देलाय माबोरै थगाय नों मा गोसोजों थगाय देलाय आं मावला सारिफोरखौ मा होबानो जाबाय आं मोजां गोसा बुं बुं गोसा बुं क्लियार बुं साफा बुं थाब बुं माबा मोनगोनसो दायो बुं नोंखौ बुनानै सोङाखै जोङो गावबा गाव मोजां बुंना ला आं जेनेबा नागिरना होगोन होननानै बुङो आरो माने सार ओमफ्राय मालाबा मबाइलाबो सुइच अफ जालाङो खम चार्ज थायो बेबादिहाय बिदिनो आरो न'खर फारसे गैयि नालाय बाय बांला खरसाबो नांगौ जायो सार खरसा नांगौ नोंफ्राय लोरबां मानसिफ्रानो हाजिरा मावनानै जायो ओमफ्राय बे बेमारिनिफ्राय नों माबोरै नों थगायहरखो देलाय बेमारिखौ मा थगायनानै नों थाव सोनो बेहरखो दे बुं स्पस्ट बुं 1,35,000 नों दसे नोङो दान्दिसे जोंनि सोंनाय फिनाव नों गाबदों बै बेमारिनि नोङो जिबायदि खैफोदाव दङ थैनायजों समान जानानै दं देलाय बेखौबा नोङो थगायना जानो बा सोबख'ना जानो नोङो गाबाखै नोङो दिनै जों सोंनायाव मानो गाबखो जों फंसेबो बुवाखै दाबो दे बुं जि गोरोन्थि जाबाय आं मावला सार मालाबाबो मावला भुल जाफ्लांबाय आं मावनाङि खामानिखौ मावफ्लांबाय आं मालाबाबो मावला थैना थांब्लाबो आरो बेबायदि खामानिखौ आंनो नांला जिमान हायो हारिनि मोजां खामानि मावसिगोन खोमा हमनानै बुं नोंसिनि गामि सामि बुं नों दे नै बेयाव मबाइल सिम माबायदि मबाइल सिम नायदो मबाइलानो गंब्रै गंबा सिमानो मोनबा
ओमफ्राय मानसिखौथ' माबायाव भाइरेल जानाय भिडिअफ्रावथ' माने एक्टर बादि खर' खालायनाय नुदों ट्रफि हमलायनाय नुदों बिथाङा जोबोद माने बिनि एक्सपार्ट आरो जाहाथे रायजो राजाफ्रा सांग्रां जायो बिथांजों माखासे आरो बिथांनि लोगोफोर दं बिथांमोनखौ जों हमनो नाजाबावगोन दा गुवाहाटियाव थानाय जोंहा XNDFBनि सारमोन दं बेनाव एसे फंनैसो सोंनि दा मा बुङो सारा जोङो बहुत सिगांनिफ्रायनो नाजागासिनो दंमोन बिथांखौ हमनो लागै जेनोखि जोङो हायाखैमोन हमनो साननैसोनि सिगां भिडिअ भाइरेल जानाय नुनायलाय जोङो टिभियावहा जोंखौ नुनायावहा जों गावआनो गावखौनो गाव गासैखौबो सेंग्राफोरखौ लानानै ओरै फन खालामनानै बिथांखौ न'नि बिनि हाग्रायावसो थाखायोमोन नालाय गावआ हाग्रानिफ्राय बिथांखौ हमनानै लाना फैनाय जाबाय आरो दिनै आरो लोगो मोननो जोङो सिम मोनबा सिम मबाइल गंब्रै आरो बायदि बायदि देरसे डकुमेन्टस मोनदों आरो जेखिनि थगायना जानाय बेखिनिखौ बिथाङा बुंना लादों इयुनाव बिदि मावला होनना बुंदों नायनोसै आरो साबेसे दङ बिथांजों लोगोआवहा जों बेखौ दिहुननो नाजागासिनो दं आरो नाजागोनबो बेबायदि मावा होननानै बिथाङा दिनै खोमा खेबनानै समाय लादों नायनोसै रायजोफ्रा उननिखौ सानना नायो बेबायदि आरो नंखाय बाथ्राजों फन खालामनायावहा नोंथांमोनाबो एसे साननानै नाय जानला मानला फैसा दाहरथों आरो इयुनाव बेबायदि दाजाथों होनना जों बिथांखौ एसेमान सोंला सोंसि जादों आरो बेखिनियानो इयुनाव बर' हारिनि गेजेराव जायफोरबायदि दुथां खामानि मावग्रा लोगोसे मैया गलपारा दुधनायाव XNDFBजों लोगोसे आबसु आरो गुबुन गुबुन आफादफ्रा जाय बर' सिख्लाफोरखौ जिनाहारि खालायग्रा बिथांमोनखौ थाबैनो साजायाबो माने बिथांमोनखौ हयथ' माने थैजासिम जेल नङाबा फासि बेबायदि मैयानि समाव जों नुदों थिग दिनै अखा बांखा समावनो गुवाहाटियाव थानाय XNDFBफ्रा जाय बेमारिफ्रा थगायना जाग्रा बेखौ दिनै हमनो मोनबाय नोंथांमोनहा जायफोर बर' हारिनि गेजेराव माखासे गुबुन हारिनि सायावबो मोनफ्रोमबो बर' हारिया माने सांग्रां जानानै दं बे सांग्रां जानानै थानाय समावनो आरो जोंनि बर' हारिनि गेजेराव बेबायदि बेमारिफ्रा थगायनानै जाग्रा मानसिखौ दिनै हमनो मोनबाय आरो बिथांजों लोगोसे आरो सोरबाफोर दङबा बेखौ मा खालायगोन दा बेखौनो जोङो सावरायदों माबायदि लामाजों थांनानै जों बिथांमोनखौ मोजां खालामनो हागोन जों बेखिनि बेबस्थाखौ लानाय जागोन आरो इयुनाव बेबायदि गोरोन्थि मावनाथों गावजों गाव दायो जोङो बिथांखौ बुवाखैबो सोंला सोंसि जादों फंसे फंनै सोरबा होदो सेंग्राफ्रा बेखौ गाज्रि मोननाङा नोंथांमोनाबो जोंबो गावनिनो मानसि होननानै आखुलिना लादों जेनेबा भुला जाबाय आरो नेक्स्टआव भुल खालामनाथों होननानै जोङो बेखौ बिनिसिम जोङो फोरमायनाय जादों जेनेबा आरो बेबायदि गाज्रि खालामनो थाङोब्ला आरो जोङो बेबायदि फज'नानै सोंला सोंसि खालामा दिनै जोङो बुंदों बिथांखौ जेलाव जों थिनहरदों होनना बुंदों बिथाङा गाबगासिनो दं आइ बेमारि होनना बुंदों माइरं गैया होनना बुंदों बै समाव बिथांमोननि बेमारिनिफ्राय जानाय समाव बिथाङा जुमाय लोंदोंमोन जौ बायना लोंदोंमोन फैसा मोननानै ओमफ्राय दिनै बिथाङा आथिं हेबनानै आरामसे जोंजों गाबफ्लानाय दिनै सावरायदों आरो दा बिथांखौ जेलाव हरगोन ना बिथांखौ बेबायदिनो माखासे साजा होनानै थिनहरगोन दाथ' बिथांखौथ' गासै गामिनि मानसिफ्रा बुंखादों बे मानसिया बेबायदिनो 2 नम्बरिखा गामियाव लाखिया जों बेखौ इमान गाज्रि मानसि सिखावबो मानसिया आरो बायदि बायदि सिख्लाफोरबो लाबोनानै रुमाव लाखियो होनना बुंदों बेसेबां सैथो जों बेखौ गामिनि रायजोफोरखौ सोंनानै बिथांखौ जों गामिनिफ्राय बोखारनाय जागोन बेखौबो जोङो सावरायदों गामिनि रायजो राजाजों बेखिनिसिम जों दङ आरो दासिम दा आरो माखासे रायजो राजाफ्रा थाखा थगायना मोनोबा माखासे लोंनाय जानाया सिदा नामा नंगौ लोंनाय जानाया सिदा नङा सार मा खालामो फैसाखौ थगायनानै मोननाय फैसाखौ मा खालामो बिदिनो जौ लोङो मालाबा बिदिनो न'आवबो एसे एनै बाजारबो लाबोयो हायाबो हाला नालाय सोंना सोङा नोंसिनाया मानि फैसा सोङो रायो न'नि फैसा मोनदों नों खामानियावबो थाङाखै खाननिया होननानै मालाबा सानसे हाजिरा मावो हा जावफायो लोगोफोरजों बेखौ लाबोखांबा आरो मालाबा सप्तासे गाहाम खामानि मोना बिदिनो सोलिना जायो आरो हायाबो हाला बेबारनिफ्राय आं बिदि मावला रायजो राजाफोर आं निमाहा बिदों आइया आंनि बुरै आइदा आंदोल' थायो हाजाखराव आं जिबनाव मावला बेबायदि आरो बेबायदि गोरोन्थि मावला हानाय मानि सारमोनजों बर'नि थाखाय मोजां खामानि मावलांगोन आरो हिजाव खारनाय मानायनि